guys, welcome back to my YouTube channel. Tolong per dinai ni benu pernah gelale, tapi kau dini rongin kam siarna ni. Ni jadi ni workers abibo. Hi everyone, बेनिफ्राय गोरबोनि चेनेलाव आरो फिन खेबसे आंनिफ्रायबो बरायनाय थाबाय। बेनिफ्राय जों दा माने आंहाथ' आं खालामथ'ला आं बेलेग खामानि मावो ओमफ्राय गोरबो आरो फंबाय किरन बिसोर सानैया बे नुहुरनाय थिं दरजाखौ कालार फुननो नागिरदों। बेनिफ्राय जोंहा कालार फुनखांनायनि उनाव आंहा दिनै प्रग्राम दङ दिहिरायाव सिमलानि दिहिरा आरोना थ' बेखौ फोनखांनाय जों दायो सिदा थांगासिनो दिहिरा अके सिमला दिहिरानि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनलायनोसै रंजालायनोसै ओके जियानो जाया मानो बरिया क्या फोनसै थ' देखो यार थ' नै निफ्राव पुरा नै जों नांजोब्बाय जों माने मामर होनना बुङो जोंनिया मामर जाजोब्बाय नै थ' बिनियाव आं एसे सिरिसलिसो होबाय होनायालाय थ' बेखौ बरिया जोंनिया फंबाया हुसिगोन ना सिरिस दोना लाजिलाय जोंनिया नोंनि खामानिया जाबाय सिरिस होनानै साफा खालामनाय अके ओमफ्राय नै आंनिया नै थ' बेयाव लोगोफोर रङा जागोन निला दै थिङाव जागोन निला ओमफ्राय आरो बे काटनि बिदाव जागोन गोजा थ' नायसै बोरै जागोन थ' नैबे जा बिफर एन्ड आफ्टारा नोंथांमोना दसे नुगासिनो दै माने एसां माने बनायनायनिफ्राय बियो 6 बोसोर 7 बोसोर जाबाय माने एखेयानो आरोना जेबो परिबर्तन गैया बेयाव थ' दिनै जों बेयाव एसे परिबर्तन होनो नागिरदों आरोखि अके थ' लोगोफोर नै कालारा जाबाय नैबे ब्लु फेभारेट कालार लोगोफोरनि दा एसे जाहांबाय नै माने बेयाव थानाय माबाफोरखौ मारामफोरखौ आरो हाद्रिफोरखौ हुगारनायाव बिराद टाइम थाङो जोंनिया माने बिराद मैला जाबायमोन बे बेसेबांबा बोसोर 5 बोसोरनिफ्राय माने 5 बोसोरनिफ्रायनो बिदिनो खालामो बियो थ' लोगोफोर जियानो जायामोन दिनै बेखौ कमप्लिट खालामनासो गारखागोन अके लोगोफोर दायो जों बेखौ मावखांनानै थांगासिनो दिहिरा सिमला अके गासैबो लोगोफोर लोगो मोनगोन होननानै सानबाय दै So look for this is before and this is after. So look for नाय नै बोरै नुदों कालार कम्बिनेसनखौ एसे बुंहरदो नङा होमबा थ' थिङाव एसे होबावबानो गोदान नुखासिन आरो थ' बेनोसै लोगोफोर दा जों थांनोसै सिदा सिमला थ' लोगोफोर डाइरेक्ट लोगो मोनसै सिमलायाव लेट्स गो थ' लोगोफोर नै सहैबाय नै बायला लादा गिबि गिबियावनो दिहिरा सिमला बे
गामिनि गासैबो रायजो राजा आरो गासैबो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो आरो आरसि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गले खावलायनाय थाबाय माने आं गासै प्रग्रामावनो बिदि माने आब'जों फैफानाय जायो आरोखि जे पहुंच गया घर उdah seru di sini ya Rutla Waraso udah bapak